खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिसायख'थिनि थाखाय लामायावनो गथ' जोनोम होनो गोनां जाबाय सासे आइजोआ बे दुखुनांथाव जाथाया गसाइगावआव जादों बिसायख'थिनि थाखाय क'क्राझार जिल्ला गसाइगावआव थानाय आरएनबि सिभिल हस्पिटालनि गेटआ बन्द खालामनायमोन जायनि थाखाय गोर्बोआव गोनां आइजोआ लामायावनो गथ' जोनोम होनो गोनां जादों आइजोनि फिसाया फोरमायथिनाय बायदिब्ला बिसिनि थासारिया मोनानि समावनो मोजां नङामोन बेनि थाखाय आरएनबि सिभिल हस्पिटालाव फैदोंमोन नाथाय सिभिल हस्पिटाला मोनानि समावबो गेटआ बन्दमोन अखानायै अदेबानि मैयानि समाव बिसिनि गाज्रि थासारिखौ लानानै फिन देहा फाहामसालि आरएनबि सिभिल हस्पिटालसिम फैदोंमोन नाथाय आरएनबि सिभिल हस्पिटालनि गेटआ बे समावबो बन्दमोन जायखौ लानानै बोराबखांदों आइजोनि फिसाय लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफ्राबो गोख्रों रावजों सोंखारिदों बिसायख'थिनि थाखाय देहा फाहामसालिनि गुबै गेटखौ ताला मारिनानै दोनना उनथिंजाय बेखेवनानै दोनदोंमोनब्ला मानो बे खौरांखौ खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजाफोरनो मिथिहोआखैमोन होननानैबो खुद्रिखाङो आरो बे गोरोन्थिनि थाखायनो सासे आइजोआ लामायावनो गथ' जोनोम होनो गोनां जाबाय होननानैबो फोरमायथियो लोगोसे बेफोर गासैबो गोरोन्थियानो बिसायख'थि आयग गसाइगावनि एसडिअ आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि होननानैबो बुंथियो मानोना बिथांमोनहा खालि बिसायख'थिखौल' गोसो होदों गसाइगावनि एसडिअआ मोजाङै सामलायनो हायाखै जायनि थाखाय बेफोर थासारिया जानो मोन्दों होननानैबो बुंथिबावो आइजोनि फिसाया बिसायख'थिनि समाव भबानिपुर बियाबाव माखासे बेले बेजे नुजाथिदों भबानिपुर सुकमाना भट मिरुआव दुंहाव थासारि जादों आयेन बेरेखायै साब्रै साबासो सुबुंफोरा भट मिरुनि सिङाव हाबनायखौ लानानै दावराव दावसि बुलायलायनाय जाथाया जादों उनाव साब्रै साबा सुबुंफोरखौ भट मिरुनिफ्राय होखारहरफिननो हादों भबानिपुर बियाबनि उदां बिजाथि सुकात आली आहमेद बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला आयेन बेरेखायै भट मिरु सिङाव हाबफैनाय सुबुंफोरा बिजेपिनि बिजाथि फनितर तालुकदार बिथांनि न' खाथिनिमोन आरो बिथांमोनहा फनितर तालुकदारनिनो मददगिरिफोरमोन बेनि अनगायैबो भबानिपुर बियाबनि 10 नं उत्तर बरतारी एलपि स्कुलाव इभिएम मेसिना गाज्रि जादों फुंनि 8:45 रिंगायावनो इभिएम मेसिना गाज्रि जादोंमोन बे समसिम सा 70 भटारफोरा भटखौ होखाबायमोन बेनि उनाव माखासे सम नेनो गोनां जादों उनाव गोदान सेट लाबोनानै भट होनाया मोजाङैनो मोजां जाफिनदों मोनबा बियाबनि उफ्रा बिधानसभा बिसायख'थियाव मोनाबिलि 5 रिंगासिम गासै 69.60 जौखोन्दो भट होग्राफोरा भटखौ होदों मरियनि थौरा भबानिपुर गसाइगाव आरो तामुलपुर गासै मोनबा बियाबाव गासै 7,92,452 भटार्सफोर दंमोन बेनि मादाव 4,03,374 हौवाफोर 3,93,078 आइजोफोर आरो साब्रैया थामथि आथोन गासै 7,92,452 भट होग्राफोरनि मादाव मोनाबिलि 5 रिंगासिम 69.60 जौखोन्दोआ भटखौ होबायमोन बेनि मादाव मोनाबिलि 5 रिंगासिमाव गसाइगाव बियाबाव 76.71 जौखोन्दोआ भटखौ होबायमोन भबानिपुर बियाबाव 74 जौखोन्दोआ भटखौ होबायमन तामुलपुर बियाबाव 62 जौखोन्दोआ भटखौ होबायमन मरियनि बियाबाव 61.62 जौखोन्दोआ भटखौ होबायमन थौरा बियाबाव 75.07 जौखोन्दोआ भटखौ होबायमन गासै 69.60 जौखोन्दो मख'नो गोनांदि तामुलपुर बियाबावनो मोनबा बियाबनि मादाव बयनिख्रुइबो बांसिन भट होग्राफोर दंमोन गासै 2,17,432 बेनि मादाव मोनाबिलि 5 रिंगासिमाव 62 जौखोन्दोआल' भटखौ होदों फिन जिनाहारि जाथाय नाग्रिजुलियाव सासे बर' आइजोखौ सासे दुथाङा जिनाहारि खालामदों बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय नाग्रिजुलिनि अनजालि गयारिखौ मितु रय मुंनि दुथाङा जिनाहारि खालामदों जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला अनजालि गयारिया नाग्रिजुलि हाथायाव ओंखाम आरो साहानि दखान होयो गुबुन फारसेथिं दुथां मितु रयआबो नाग्रिजुलि हाथायावनो सिनि दखान होयो फोरमायथिबावनाय बायदिब्ला मोनाबिलि समाव जेब्ला साहा दखानखौ बन्द खालामनानै अनजालि गयारिया न'आव थांनो नागिरो बे समावनो दुथां मितु रयआ साहा लोंनो फैयो बे समावनो दुथाङा रावबो गैयैखौ खाबु लानानै खथानि सिङाव अनजालि गयारिखौ जिनाहारि खालामदों दिन हाजिरा मावनानै न'आव थांनो ओंखारबोनाय अनजालि गयारिनि फिसाया बिसिखौ लांफानो साननानै दखानाव थांनायाव तालामारि थेनाय दखाननि सिङाव माबा मोनसे जानायखौ थाल मोननो हायो आरो खुनुरुखुमै दखान सिङाव हाबनो हानायाव जिनाहारि खालामबाय थानाय दुथां मितु रयखौ हमनो हायो फिसाय एन्टनि गयारिया फोरमायथिनाय बायदिब्ला बे समाव बिसिनि खुगाया खाथेनायमोन जायनि थाखाय बिसिया होजिख्रावनो हायाखैमोन
बेबायदि गाज्रि खामानि मावनायनि दायाव एन्टनी गयारिया दुथां मिथु रयखौ बुग्लिनानै नाग्रिजुलि पुलिस थानायाव खौरां हैदोंमोन। बे समावनो दुथां मिथु रयआ अनजालि गयारिखौ किडनेप खालामनानै बबेबा जायगायाव दोनहैदों। बे जिनाहारि जाथाया थांनाय 25 अक्ट'बर मोनाबिलि 4:30 रिंगासोआवनो जादोंमोन। सानथाम किडनेप खालामनानै दोननायनि उनाव मैया दुथाङा फुंनि 5:30 रिंगायाव नाग्रिजुलि पुलिस थानायाव अनजालि गयारिखौ दोनफैदों आरो गाव बहाबा खारखुमालांदों। अनजालि गयारिया फोरमायथिनाय बायदिब्ला किडनेप जानाय समाव बिथाङा थाल गैयामोन, अदेबानि हुस गैयामोन। किडनेप खालामनानै दुथाङा अनजालि गयारिखौ नाग्रिजुलिनि सोनाबहा हाग्रायाव थानाय न'आव दोनहैदों होननानैबो फोरमायथियो अनजालि गयारि बिथाङा। बेफोर गासै जाथायखौ लानानै दुथांनि हेंथायै पुलिस थानायाव एफआइआर होगोन होननानै फोरमायथियो एन्टनी गयारिया। लोगोसे दुथांखौ फासिनि साजा दाबि खालामो। अनलाइन भिडिअ' गेम गेलेनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। पाबजिनिनो गोदान भार्जन भारताव फैगासिनो दङ। पाबजिनि गोदान भार्जन पाबजि निउ स्टेटखौ भारताव रिलिज खालामनो थाखाय फोसावबाय। साउथ करियानि गेम डेभेलपार क्रेफ्टनजों डेभेलप खालामजानाय पाबजि निउ स्टेटखौ भारत आरो इउएसजों लोगोसे गासै मोन 200 हादरफोराव रिलिज खालामनो थाखाय अक्ट'खौ फोसावबाय। अदेबानि फैगौ 11 नभेम्बरावनो भारत आरो इउएसजों लोगोसे गासै मोन 200 हादरफोराव पाबजि निउ स्टेटखौ रिलिज खालामनानै होसिगोन। बेखौ फोसावदों साउथ करियानि गेम डेभेलपार क्रेफ्टना। 2021 मायथाइयावनो पाबजि निउ स्टेटआ भारताव लाबोजागोन होननानै क्रेफ्टना फोसावदोंमोन। बे समनिफ्रायनो पाबजि गेलेनो मोजां मोनग्रा गेलेगिरिफोरा गोदान भिडिअ' गेम पाबजि निउ स्टेटखौ गेलेनो थाखाय हांखुर जानानै दंमोन। दा पाबजि निउ स्टेटखौ 11 नभेम्बरावनो रिलिज खालामनानै होनाय जासिगोन होननानै फोसावबाय। बेनि थाखाय टेकनिकेल टेस्टआ 29 अक्ट'बरनिफ्रायनो जागायजेनदों। फाइनाल टेकनिकेल टेस्टआ दा जाथ'वाखै। पाबजि निउ स्टेटखौ नेक्स्ट बेटेल रयेल गेमबो बुंनाय जायो आरो बेयाव पाबजि गेलेनानै मोजां मोनग्राफोरा लुबैनाय बायदियैनो गुबुन गुबुन फिचार्सबो थागोन। बिपिएफ दोलोआ बिजनीआव जोबस्रांनायनि लामायाव। थांनाय 17-18 बोसोराव प्रभात बसुमतारीजों बिपिएफ दोलोआव जेसेबां मावथि आरो दैदेनगिरिफ्रा जयै मावफादोंमोन बिथांमोनखौ बिजेपिआव सोहैनाय जागोन। बेखौ बुंथिदों 17 नं सुबाइजार बियाबनि बिजेपिनि एमसिएलए प्रभात बसुमतारीया। मख'नो गोनांदि प्रभात बसुमतारीया बिपिएफ दोलोनिफ्राय एमसिएलए देरहासारनो हादोंमोन आरो बावैसो सिगां बिथाङा बिपिएफ दोलोखौ एंगारनानै बिजेपि दोलोआव हाबहैदोंमोन। बिजनी कालीबारियाव बिजेपि दोलोआ मोनसे जयनिं हाबाफारि खुंदोंमोन, जेराव सा 300सो बिपिएफ दोलोनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोर आरो सोद्रोमाफोरा बिजेपि दोलोआव हाबदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै एमसिएलए प्रभात बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि दा बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोरोबलायनाय गैला। बिपिएफ दोलोआव दैदेनगिरि गैयैनि थाखायनो बिपिएफ दोलोनि मावथिफोरा दोलो एंगारनानै बिजेपि दोलोआव हाबनो गोनां जादों होननानै फोरमायथियो बिथाङा आरो उननि समावबो बिजेपि दोलोआव हाबबावगोन होननानैबो फोरमायथिबावो। थांनाय 17-18 बोसोराव प्रभात बसुमतारीजों बिपिएफ दोलोआव जेसेबां मावथि आरो दैदेनगिरिफ्रा जयै खामानि मावबोदोंमोन बिथांमोनखौ बिजेपिआव सोफैजोबगोन होननानै बुंथियो बिथाङा आरो बिजनीआव बिपिएफ दोलोआ दा जोबस्रांनो थांगासिनो दङ होननानैबो फोरमायथिबावो। बिपिएफनि बारग' इएम महेश्वर बसुमतारीनि सायाव बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि फिननाय। सानसे सिगां महेश्वर बसुमतारीया बुंथिदोंमोन दि बिस्वजित दैमारिया तामुलपुराव थानानै न'आव मानसि लेंहर बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों आरो जायनाखि बिथां बिस्वजित दैमारिया सासे बुंथिगिरि हिसाबै बिथाङा बिसायख'थि फोसावदिंनो नाङामोन, बिथाङा गेजेरनि जानांगौमोन। बेबायदि नंगौ खोथाखौ बुंनायनि थाखायनो बिस्वजित दैमारिया लाजिनांदों आरो पुलिस थानायाव बेनि हेंथा महेश्वर बसुमतारीनि सायाव केस होदों होननानै बुंथिदोंमोन। बेनि सायाव बिस्वजित दैमारि बिथाङा बुंथिदों दि बेयाव लाजिनांगौनि जेबो गोनांथि गैया। बेबायदि खोथा रायज्लायनांगौबा गावहानि सायावनो अदेबानि महेश्वर बसुमतारीनि सायावनो गोबां खोथा दङ। बेबायदि अदेबानि महेश्वर बसुमतारी बायदि फिसा सानस्रिनि मानसिजों मा रायज्लायनो होननानैबो बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि बबेयाव एसेम्ब्लिनि बुंथिगिरिनि खोथा आरो बबेयाव महेश्वर बसुमतारीनि खोथा। बिथाङा गावनि मुलाम्फानि थाखायसो जानला मोनला खोथा बुंदों होननानैबो फिननायखौ होयो बिस्वजित दैमारिया। बेनि अनगायैबो महेश्वर बसुमतारीनि बेबायदि बुंनायनि सायाव बिस्वजित दैमारिया महेश्वर बसुमतारीखौ एफआइआर होआखै, आसाम बिधान सभायासो होदों होननानैबो फोरमायथियो। मानोना स्पिकारा सासे सुबुं नङा, आसाम बिधान सभानि संबिधानिक मासिसो, बेनिखायनो सासे स्पिकारनि सायाव गाज्रि सोदोब बाहायनानै बिधान सभाखौल' अपमान खालामनाय जायाखै, हादोरखौनो अपमान खालामनाय जादों होननानैबो बुंथियो बिस्वजित दैमारि बिथाङा।
रायजोनि मोनबा बियाबाव उफ्रा बिधानसभा बिसायख'थिया गोजोनै जोबनानै थांबाय। बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा गावनि बेसेन गोसा भटखौ 2 नं सौरागुरि गुदि फरायसालिनि 139 नं भट मिरुआव भटखौ होदों। बिथां प्रमद बर'आ बुंथिदि बोसोरसेयावनो मोनथाम भट जाबाय, मोनसे बिटिसि बिसायख'थि, मोनसे बिधानसभा बिसायख'थि आरो फिन दा उफ्रा बिधानसभा बिसायख'थि। बिसायख'थिनि थाखाय आरो कभिड-19नि थाखायनो थासारिया गोबां गुलुं गुजुङाव दंमोन। दा गोजोर जासिगोन आरो फैगौ नभेम्बर दाननिफ्रायनो बिटिसिआव जौगानायनि खामानिया गोख्रैयैनो मावजासिगोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा। 58 नं तामुलपुर बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि जलेन दैमारि बिथाङाबो गावनि बेसेन गोसा भटखौ गाव फरायनाय फाख्रिबारि गुदि फरायसालियाव होयो। बिथाङा 1 लाखनिबो बांसिन रायजो राजानिफ्राय भट मोननो हानानै देरहासारनो हागोनखौ मिजिंथियो होननानै फोरमायथियो बिथाङा आरो देरहाखांनायनि उनाव गिबिसिन खामानिया सोलोंथाइनि सायाव आरो लाइमोनफोरनि जि खामानिनि जेंना बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय राहा लागोन होननानैबो फोरमायथियो जलेन दैमारि बिथाङा। गुबुन फारसेथिं 58 नं तामुलपुर बियाबनि उदां बिजाथि गणेश कछारियाबो गावनि बेसेन गोसा भटखौ गावनि सिनायथि हेलिकप्टारनि सावगारियाव भट होयो। बिथाङा 80,000निबो बांसिन भट मोननो हानानै देरहासारनो हागोन होननानै दाबि खालामो। फोरमायथिबावदोंदि तामुलपुराव गोबां खामानि मावनो गोनां दं, जेरै लामा बानायनाय, दालां बानायनाय, गोग्गो लोंग्रा दै जगायनाय। बेफोरनि अनगायैबो साख्रि गैयै बेखार लाइमोनफोरनो लामा दिन्थिनाय, सोलोंथाइनि सायाव खामानि मावनाय बायदि बायदिखौ मावगोन होननानैबो रादाय होयो। 28 नं गसाइगाव बियाबावबो बिपिएफनि बिजाथि ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारि बिथाङा गावनि बेसेन गोसा भटखौ गसाइगाव बिसुराम मेम'रियेल गेजेर फरायसालियाव होयो। इउपिपिएलनि बिजाथि जिरन बसुमतारि बिथाङाबो गावनि बेसेन गोसा भटखौ खासिबारि गोजौ फरायसालियाव होयो। बरसला बियाबनि सिङाव थानाय गं 11 सेरफां ओनसोलाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थानायफोरखौ एंगारनानै थांनांगौनि फोसाव बिलाइ होदों ढेकियाजुलि बेंखननि मावख'गिरिया। ढेकियाजुलि बेंखननि बरसला मौजानि सिङाव थानाय बुरलुंबुथुरनि सेरफां ओनसोलाव जायफोर सुबुंफोरा आयेन बेरेखायै न' बां गामि महरै लुनानै आबाद मावनानै दखल खालामनानै दङ, बैफोर सुबुंफोरखौ 15 साननि गेजेरावनो आयेननि आखाइ होयैनि सिगांनो हा दखल नागारनो थाखाय गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों बिथोन होदों ढेकियाजुलि बेंखन मावखुलिनि गाहाय मावख'गिरि कबिता देखा बिथाङा। फैगौ 15 साननि गेजेराव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थानायखौ एंगारलाङाब्ला आयेननि राहा लानाय जागोन होननानै फोसाव बिलाइनि गेजेरजों फोसावदों कबिता देखाया। गासै गं 11 सेरफां ओनसोलफोरा जाहैबाय फारियै परसे टापु, रानु टापु, गाय टापु, बिस्क'टि, नुथुन गाय टापु, सनीसर, दरं जिल्ला सिमा, सिंग्रिसर, बिहुरामसर आरो मरिखालि सेरफां। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।